खुलुमबाय गिबियावनो टाइम्स नाउ बड'लेण्ड खौरां बिजों नायग्रा साफ्रोमबो रायजो राजाखौ बरायग्रोनानै लाबाय। बे समाव आं मनिलाल नार्जारी गाहाय सुजुगिरि। बे समाव जोङो मिरु इउपिपिएलनि वान अफ दा सेक्रेटारि बायद' जोंहा बायद' बिना गयारी बिथांजों जों बे समाव माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै जोङो सावरायलायनाय मोगा-मोगि हाबाफारि बे समाव जों लानो सिगांदों। नंगौ बे समाव गोबां राजखान्थि दोलोफोरानो बिसायख'थि फोसावनायनि सिगां सिगां जोंहा गाव गावनि दोलोखौ राफोद खालामनायनि थांखिजों आरो गाव गावनि दोलोआव सोद्रोमा थिसननाय हाबाफारिखौ बे समाव जोङो लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बेबायदिनो दिनैहाय जों बिथांजों रायज्लायगोन जे इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो बे समाव माबायदि साखाफारा जादों, इयुनाव माबायदि साखाफारा जानानै नैबे बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन। जों बेफोर गासैबो खोथाफोरखौ जोङो मेडाम बिना गयारी जोङो बेजों रायज्लायनो जों बे समाव सिगांदों। बे समाव मेडामखौ गिबियावनो जोंनि चेनेलाव बरायग्रोना लाबाय। जों मिथिनो लुगैगोन दे मेडाम, बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा नोंथांमोननिया गोबां मेल मिटिं बा गुबुन गुबुन हाबाफारियाव माने इउपिपिएलनि खामानि मावनायखौ गोबां माने मावबाय होननानै फोरमायनाय जों खोनानो मोनबाय। नाथाय अपोजिसन जे बिथांमोन अपोजिसन पार्टिनि बिथांमोना बे 5 बोसोराव इउपिपिएल हिसाबै जेबो खामानि मावाखै, जिखुनु बिथिङावनो जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंनो नागिरबाय थायो एबा बुङो। दा बे हिसाबै आं नोंथांनियाव सोंनो नागिरनाया बिसो जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानो एबाराव नोंथाङा आइजो दैदेनगिरि हिसाबै आइजोफोरा माबायदि माने मदद होगोन होननानै आसा खालामदों आरो इउपिपिएलआ नैबे 5 बोसोराव आइजोफोरनि थाखाय मा मा जौगालु खामानिफोर मावदों? गिबियावनो टाइम्स निउस बड'लेण्ड नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिदों। जोंनि जे नोंथांनि कुइसन जे जोंहा बिटिआरआव आइजो हिसाबै माबायदि जौगादों, आङो गिबियावनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर सारनिसिम सासे आइजो दैदेनगिरि हिसाबै आं गिबियावनो साबायखर बावग्रोगोन। मानो होनोबा जोंहा रिसेन्टलि दाख्लैसो थांनाय पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो आन्डार ग्रेजुएट टिचार बे मोननै जे साख्रि होनाय जादोंमोन, बे मोननै साख्रि होनायाव जोंहा आइजो माहारि हिसाबै आइजोनो जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर सारा 100आव 58 हार 100आव 58% महिलानो होदों, आइजोनो होदों। आरो फेमेल हिसाबै आरो मेल हिसाबै 42% होदों। होमबा आइजोखौ बांसिन सन्मान होदों आरो बिथाङा जोंनो आइजो माहारिनो माने बांसिन हाराव साख्रिखौबो दिसननाय जादों। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आङो मानगोनां चिफ बिथांखौ साबायखर बावो जि सासे बिमा माहारि जानानै। दा दिनै जोंनि आइजो माहारिखौ सन्मान होआखैमोनब्ला बा डेभेलपमेन्टखौ आइजो माहारिनि सायाव नागिराखैमोनब्ला दिनै बिथाङा जोंखौ गोबां साख्रिनि मेलफ्राबो बा हौवा माहारिफ्राबो गोबां नागिरदों, गोबाङानो फेल जादों। नाथाय हिनजाव माहारिखौ मानो बांसिन होखो? बेथ' सन्मान होनाय बिराद गिदिर सन्मान। बेनो आइजो माहारिनि गिदिरथार माने बाख्नायथाव सारनिसिम। आरो बेल' नङा, जोंनि आइजो माहारिखौ सिगाङाव आवगायलांनो थाखाय गोबां आसनिफोर फ्लेक्सि स्किम लादों मानगोनां चिफ सारा। जे जोंहा गोदो थांनाय 5 बोसोरनि सिगां जे जोङो जोंहा इलेक्शनाव जे जोङो बुंथिंदोंमोन जे 2020आव बिटिसि इलेक्शनाव जों बुंदोंमोन, केम्पेनिंआव बुंदोंमोन जे आइजो माहारिनो मैगं थाइगं फाननानै जाग्रा बा दखान बाजार होनानै जाग्रा, फिथा सिथाव सावनानै जाग्रा न'खर खुंग्रानो जों सहाय होगोन। जेरैबायदि सहाय होगोन बिथांनो थिग बिदिनो जोङो अनसाय बिथांखिखौ जोङो गामि गामि राननाय जादों। मोनसे समस्थियाव 200 जन होबाय थानाय जादों। दिनै 3 खेब जाबाय जोङो 200 जन करि। आरो बेनि सायाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर जायफोरा मोजां पारसेन्ट लाखिनानै फरायगासिनो दङ एबा
गोरिब न'खरनि फिसा फिसौ बेफोरखौ नायनानै जोंहा गियान सोरां होननाय मोनसे आसनि लादों। बे गियान सोराङावबो 5,000 खरि होनाय जादों। अनसाय बिथांखियावबो 5,000 खरि होनाय जादों। नैबे 3 खेब जाबाय गियान सोरांखौबो होनाय जानाया। मोनसे समस्तियाव 200 खरि सारा समस्तियावनो होनाय जादों। 40टा समस्तियावबो होनाय जादों। आरो बेल' नङा, आरो जों गोबां आइजोफोरखौ माने न'खर जौगानायनि थाखाय थिग बिदिनो अमा फिनाय, दाउ फिनाय, बोरमा फिनाय, हांसो फिनाय, बिदिनो गोबां माने न'ब्लां अमा गन्द्रा, दाउ गन्द्रा, हांसो गन्द्रा नैबेफोरबो बानायनो थाखाय सरकारनिफ्राय आसनिफोर हगारनाय जादों। बेखौबो राननानै होनाय जादों। आरो माइनाव सोरां बिथांखि जोंहा जे सेल्फ हेल्प ग्रुपनो आंखौ बिरोधि माने अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा रायबाय थायो, बुंबाय थायो, बोरो बिना गयारि जे नोंथांमोना जे होनदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो ओरै होगोन होननानै दिनै मानो होदिया? ससियेल मिडियायाव आं नुबाय थादों, गोबाङानो सोंखारिदों। दा आं बेयाव बुंनो नागिरदों जे बिथांमोनहा जुदि रोखा रोखा नामखौ नांगौबा जोंनाव लांफै, जे जोङो नंखाय बुंदों ना सैथोयै बुंदों। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो होबाय, 2,000निबो बांसिन जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 खरि होग्रोदों। मानो होनोबा 75खौ खेबसेनो होयोबा गोबाङानो खामानि मावनाय नङा। दा जों नुदों किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनदों आरो राननानै जादों। नाथाय जों लुबैदोंमोन गाव गावखौ दानानै लानो, न' आरो गन्द्राफोरखौ लुनानै लाग्रोथों, बा हेन्दलुम दङबा हेन्दलुमनि थाखाय न' आरि लुनानै लाग्रोथों होननानै जोङो ओरैनो फिसा फिसौ न' लुनानै लाग्रोथों होननानै जों सानदोंमोन। दा बेयाव 25,000खौ हरग्रोनाय जादोंमोन। बे 25,000 हरनायनि उनाव जों नायै नायै नेक्स्ट माने 50,000खौबो लासैनो किस्ति मोनथामै होगोन होननानै जोङो बुंखादोंमोन। दा बेयाव फार्स्ट किस्तियाव जोङो 2,000नो होनो हाबाय। आरोबाव दा इसु खालामगासिनो दङ। आरोबाव अनसाय बिथांखियाबो चेक इसु जागासिनो दङ। जों बावैसोनो साननै सानथामनि गेजेरावनो जोङो बिथांमोननो रायजो राजा आइ आफानो होगोन। बे आरो गोबां बिदिनो आइजोफ्रा गोबां खेथ्रआवनो जौगादों। जे जोंहा आइजो माहारिफ्रा जे दानाय लुनायखौ गोदोहाय जोङो बेंगलनि बायनानै गानोमोन, गोबां सेल जाफैबायमोन जोंनियाव बेंगलनि फाननाया। दा नाथाय मानिनांगोन, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो सनमान होयो। आं बिथांमोनखौ माने रोजा रोजा साबायखर बावो। बिथांमोनहा जि मेसिननि बे जि माने गानजायै जि माखासे दख'ना बेफोरखौ स्टक खालामबाय, बिथांमोनहा माने बन्द' खालामनानै दोनबाय जे बेखौ फाननो मोना होननानै। बेयावसो जोंनि बर' आइजोफ्रा बयबो दानाय लुनाय न'खर दा नैबे 5 बोसोराव बांसिन जोङो न'खर न'खर जि दानानै फाननाय आरो जि दानानै गावनो न'खर संसार खुंनायखौ जोङो नुनो मोनदों। उइभिंबो खालामबाय, जायगा जायगा उइभिं गिदिर गिदिर खालामबाय। दा जोंहा उइभिंनि बा हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि EM धनन्जय बसुमतारी बिथाङा गोबां आइजोफोरनो जेकाट मेसिन, खुन्दुं गोबां राननानै होदों जे बयबो न'खर न'खर दानानै गानथों होननानै। दा गोबाङानो मोनदों, गोबाङानो न'खराव बाहायदों। दा जेकाट मेसिनबो होनाय जादों, गोबां स्किम होदों। जोंहा ट्रेनिं सेन्टार बानायनाय जादों, हेन्दलुमनि ट्रेनिं सेन्टार। बे ट्रेनिं सेन्टारफ्रावबो गोबां सोलोंगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि आइजोफोरखौ जि जायगायाव बिमा माहारिया जौगाबासो, जि न'खराव बिमा माहारिया जौगाबासो न'खराबो जौगानो हायो। बेखायनो बिमा माहारिखौ जौगालांनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा। बे 5 बोसोराव जे गोबां बिथांखि मावनायनि बिदिन्थि नोंथाङा होबाय। बे बेलायाव आइजो माहारि हिसाबै UPPLआ माबायदि अनसायनाय मोनदों आइजोफोरनिफ्राय? निस्सय गोबां अनसायदों। रायजो राजा आइ आफाया नुयो जे UPPLनि मिटिंआव सोर बांसिन फैयो। गासिबो नुगोनजों हिनजाव माहारि गैयाबाबो 80% हिनजाव माहारि बाहागो लादों। थांनाय BTC इलेक्सननिफ्रायनो 80%आनो हिनजाव माहारिया जोंनि राजनीतिक हान्जायाव बांसिन बाहागो लादों। मानोना बयबो लुबैदों नैबे सरकारा दिनै जानाय सोबनायनिफ्राय गोजानाव, जौनि मेला गैला। जोंहा दिनै नैबे बिटिआरआव
गोजोन फैबाय बिनि थाखाय आइजोफ्रा बांसिन बाहागो लादों मानो होनोबा आइजो माहारिफ्रा जेब्लायबो गोजोनखौ लुबैयो मालाबाबो दावराव दावसिखौ लुबैया फिसा फिसौ बुलायलायनाय बुथारलायनायखौ माब्लाबाबो लुबैया जोंसो मिथिगौ बिमा माहारियासो सासे गथ' जोनोम होनांगौआव सोरजिफिननांगौआव बेसेबां खस्थ' जायो बिनि थाखायनो दिनै बिमा माहारिया नैबे बिटिआरआ सान्थि लाबोबाय बिटिआर सुक्ति जानायनिफ्रायनो नैबे जोंनि बिटिआरआव गोजोन खौसेथिया फैबाय गुबुन गुबुन हारि माहारिजों ग्रें ग्रें जिरायनानै रायजो जानो हानाय हाथाय बाजारै थांनो हानाय बेफोर माबाया फैबाय बिनि थाखायनो जोंनि बिमा माहारिफ्रा नैबे इउपिपिएल हानजायाव बांसिन आइजो माहारिफ्रा बाहागो लादों बे समाव मोनसे सोंथिनि फिननाय जों मिथिनो लुगैदों जे नोंथाङा सासे मिरुनि दैदेनगिरि एबा वान अफ दा सेक्रेटारि बे हिसाबै नोंथाङा गासै बिटिसिनि मोन 40 बियाबाव हयथ' गिदिङो गिदिंनानै नोंथाङा नुयो दा बे हिसाबै दासिम बिटिसि बिसायख'थियाथ' खुंजानो बारा गोबाव गैलिया दा बे बेलायाव दासिम इउपिपिएलआ बेसेबां राफोद आरो बेसेबांसो बियाबाव देरहानानै माने देरहासार जागोन होननानै नोंथाङा नुदों दा सिनारिया बे बेलायाव आं बुंनो नागिरदों जे जोंना मोनफ्रोमबो समस्थियाव कर्डिनेटर दङ इनचार्ज दङ नैबेफोरनि रिपर्ट जे जोंहा डाटा बेस खालामनाय जे मोनफ्रोमबो ब्लकनि सिङाव प्राइमारिनि सिङाव बुथफोर बानायदों जोंहा बे बुथनि हिसाब आरो माखासे रियेल हिसाबफोरखौ जोंनो होनायाव बे सेन्ट्रेल कमिटियाव जोङो गासैबो साननानै जों मोनदों दा जोंनि आखायाव 25-26थाया देरहानानै दंखायो 25-26थाया 100% देरहागोन आरो माखासेखौबो जोङो नाजागासिनो दङ एसे एनै हेरफेर जादों दा हेरफेराव जोङो सेस्था खालामदों हानायमानिखौ माने जोङो खालामनो नाजादों आरो दिनैनि बेलायाव दा जोंहा गोबां माइनरिटिफ्रा आंग्रिखांदों जे जोंखौ बिटिआरआसो जोंखौ बासायगोन बिटिआरनि अननायाव जोङो गोबां हा-हु मोनबाय नैबेखौ बुंबाय थादों गोबां जाथि जनगोष्ठीयानो होनदों जोङो जोंनि मोनथायखौ मोननो हाबाय बेयाव जोङो 70-80 बोसोर रायजो जादोंमोन आबै आजौआ 90 बोसोर जाबाय अब्लाबो जोंहा मोनथाय गैयामोन नाथाय बिगासेबाबो आधा बिगाबाबो जों थानाय हाखौ जों पाट्टा खालामनानै लानो हाबाय होननानै बिथांमोना जोबोद खुसि जोबोद गोजोननाय दं बिटिआर सरकाराव दा बेखायनो मानगोनां प्रमद बर' सारखौ बिथांमोना साबायखर होदों आरो लोब लोब बयबो फैदों विभिन्न जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा गावनि मोनथायनि थाखाय मोनथायखौ मोननानै गोजोननायजों बिथांमोनाबो आवगायबोदों जोंहा गोबां सेलफोर दङ ओबिसि सेल एससि सेल टि सेल बिदिनो माइनरिटि सेल गोबां बिदिनो सेलफोर बानायदों दा बे सेलफोर बानायनायफ्रा बिथांमोनहा गावगाबागाव गावसिनि हारि माहारिखौ लानानै मेल मिटिं खुंबाय थादों पजिटिभ खोथा होदों जे जायफोराव जेनगोन बायदि बेयावबो गोबां फैगोन आरो माइनरिटिफ्राथ' बुंनो थाङोब्ला माने बिथांमोना माइनरिटिया बिबारावथ' होखाया बिबाराव होनाय नङा आरो बिपिएफजों 100 बोसोर थगायनानै दोनबोजाबाय बिथांमोना बुंदों जे आं माने जों भट होनाय नङा बिपिएफनोबो दा आंखौ सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय पर्बजरायाव कर्डिनेटर दोनहरदोंमोन बे कर्डिनेटर हिसाबै आं जि मोनबाय माइनरिटिफ्रा गोबां लोब लोब फैदों आरो गोबां भट मोनगोन जोङो जोंहा बे दानि थाखानाय बिपिएफ हान्जानि जि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांखौ आं दाखालि गामि गामि थांनायाव बिथांनि मुं लानानै बुंदोंसो दे 5 बोसोर जाबाय बिथाङा जोंनाव आइथिंखौनो खोंख्लैफैयाखै होननानै बिथांमोना दुखु फोरमायदों गोबां आं माइनरिटि गेजेराव थांदों बे माइनरिटिफोरा बुंदों जों इउपिपिएलनो 80%खौ भट होगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दा बेखौ लानानै जोङो जेनेबा आसा दङ जे मोनफ्रोमबो सिटआव जोङो देरहानायनि खामानिखौनो मावगोन खिन्थु दायो 25आ देरहानानै दंखायो नाथाय बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय 22 जन जे बिजाथि फोसावखांनायनि उनाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन ओनसोल बा जायगाफोराव बोर सारस्रिनाय रेलि आशीर्बाद रेलि बेबायदि जों माने जायगा जायगा लानायखौ जों नुनो मोननाय जादों दा बेवहाय जों नुदों जे बेहाय गोबां माने रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों दा बे हिसाबै
बिपिएफआनो एबाराव सरकाराव फैगोन नामा इउपिपि फैनाय नंला नामा रायजोफ्रा बेबायदि गुलुं गुजुंबो साननाय कय-एक्सननिखौ जों नुनो मोननाय जादों बे बेलायाव मा बुंगोन मेडामा? आं बे बेलायाव बुंनो नागिरदों बुङा सानदोंमोन बुंनांसिगोन मानो होनबा दहायसो आं सासे पाब्लिक सानै साथाम पाब्लिकफोर लोगो मोननानै आङो रायलायदों जोंनि निसिमायावनो दा बेयाव बुंदों दे बिपिएफनि मिटिङाव खालि बिपिएफनि हान्जा सापर्टारल' फैयाखै गोबाङानो बुंदों जे 500 थाखा होदों सानसेथ' हाजिरानि थाखाय फैसा मोनबाय थांनांगोन होननानै फैदों आरो बे मानसि जाय बिथाङा बुंदों बे जोंनि माने इउपिपिएल हान्जानि सापर्टारखामोन बिथांमोननि बुंनायखौ नायोबा माने बिथांमोना जेराव दाखालिनि नैबे रिलिफ एबा बिथांमोना जि सुबुं गौमा लादों काजलगावआव बे नुथाया दङ मानसिफ्रा खिन्थु बिथांमोना हाजिरा होनानै लाबोदों 500 थाखा करि हाजिरा होदों गरिब गुन्द्रानि न'खर 500 थाखा मोननायालाय बहानि भटखौलाय होखाया जोङो ओरै बिदि होननानै बिथांमोना बुंदों जायफोरा फैदोंमोन बिथांमोनाव जों सोंफिनदों जोंथ' भट होनो थाङाखैना लेंबाय ओंखाम मोनजागोन फैसाबो मोनगोनबा होननानैसो थांदों जोङो होननानै बिथांमोना जोंनो फिननाय होदों आरो दा बेयाव आं बुंनो नागिरदों गोबां गरिब गुन्द्राया माने माखासे खैसाराव माने गोलैयोबा मालाबा फान साबाय थादों नालाय बिसोरो माने बिपिएफ हान्जाया फान सागासिनो दङ जाय गरिब न'खर जोंनि मानसिखौ टारगेट खालामनानै बिथांमोना आंनि खैलाम बे माने निसिमा समस्तिनि खैलामैला प्राइमारिनि सिङावनो जादों सासे एक्टिभ वार्कारमोन बेयो इउपिपिएलनि नाथाय बेहा मा न' दुमनो फैसा मोनाखै गैया हाया आरो बेखौनो चान्स लानानै बिथांमोना थांनानै न'खौ दुमनानै होगोन न'खौ गासैबो दुमनानै होनाय जागोन नोङो जोंजों फैनांगौ थिग बे खोथा मोननानै बियो गोमागोन खोमा साननानै जेखियानो जादोला आं भटआ जेरावखि थुवा खिन्थु आं न'खौ दुमनानै मोनग्रोगोनथ' होननानै बियो मालाखौ गानदों जैदिन माला गानदोंमोन बेबो जौ फेदों दा नेक्स्टआव आङो थांबाय आं जेब्ला थाङो बिथाङा होदों जे आंखौ ओरै ओरै होननानै लांदों न' दुमनो मोनो खोमा होननानै थांनाय जादों होननानै बिथाङा बुंदों आरो गोबां मानसिखौनो 1.5 लाख 2 लाख होगोन नोंनो 1.5 लाख होगोन नों फैदो होननानै बुंदों नाथाय बै जायफोरखौ बुंहैदों बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो मोनाखै बे इलेक्सननि उनाव होगोन होनदों हा बेथ' नंखाय खालामनाय नङा होमबा दा आजिखालि रावबो थगायजाग्रा नंला इलेक्सननि सिगां थाखा मोनबा होगोन होननानै बुंगोन आरो उनावबा रावबो होनाय नङा दा बेखौ लानानै बिथांमोना गामि गामि हाबदों थाखा फैसा होदों होआ नङा होदों जेराव जयनिं खालामदों 1500 2000 होबोदों बिदि होयै होयै जयनिं खालामदों नाथाय फिन जों थांनाय लोगो लोगो बिथांमोना दिनै जोंजों फैगासिनो दङ मालिबिटा एरियायाव गोबां थांदोंमोन जों गासिबो नेपालिफोरखौ लाबोफिननो हाबाय बिसिडिसिनि मावनाय प्राइमारिनि मावनायजों दिनै बिथांमोना गिदिंनानै फैफिनबाय आरोबाव गोबां जायगा थांदों प्राइमारि सिं बेफोरावबो फैफिनबाय आङो थांनाय नै एसे बावैसो सिगां आङो 13 चिराङाव आङो कोअर्डिनेटरमोन बेयावबो गोबाङानो थांदोंमोन सिगाङाव दा जोंजों फिन फैनानै बिथांमोना रायलायफिनबाय आरो बिथांमोनखौ जोङो माने गासिबो आर'नाइ गानहोफिनजोब्बाय जोंनि पार्टी फ्लेगखौ जों गानहोफिनबाय दा बिथांमोना सानदों मानसि फैदों मादों थाखा फैसाजों बिथांमोना लाबोदों खिन्थु भट मोननाय नङा बे सिदा खोथा मानो होनोबा दिनैनि नैबे सरकारा मा मावदों सिगांनि सरकारा मा मावखो जों बुंनाङा जों पाब्लिकनि सेराव थांबानो बिथांमोना बुङो जे जोंखौ बुंनाङा बायदेव जोंखौ बुजायनाङा बायदेव जों मिथिखायो सोर सरकारा मा मावखो सोर सरकारा मा मावाखै बेखौ जों मिथिखायो दिनै एसेबां सुख सान्थियाव दङ जों दावरावखौ लुबैयाखै होननानै बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो बुंफिनबाय थादों बेखायनो आं बुंदों जे जाय मानसिफोर नुदों मानसिफ्रा गासिबो बिपिएफनि नङा आरो गोबाङानो थाखा फैसानि लबाव फैदों बे आरो जे आशीर्बादनि खोथा बेयावथ' केन्डिडेट मोनबाय हिसाबै रंजाबाय बिदिनो बेम पार्टि लायै लायै बरायदों बिसेसकै जोंनि निसिमानि मानगोनां जोंहा MCLA आदा जेम्स बसुमतारी आं बेखौ बिदा लिङो मानो होनबा बे जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टमोन आंबो बे समाव आबोबनि प्रेसिडेन्टमोन आनसलिकनि बेबो आनसलिकनि प्रेसिडेन्ट आबसुनि आंबो आबोबनि प्रेसिडेन्ट आनसलिकनि बे समाव जोङो ज'मोन बिथांखौ जोंनो आबसु आरो आबोब थैख्रां थांख्रां नाजानानै बिथांखौ जोङो देरहाहोदों बे समाव आङो बिथांनि इलेक्सन बा आङो गथ' गोरलैखौ गारनानै
आङो बिथांजों इलेक्सनाव ओंखारफादोंमोन गोबां बोलो होदों आफसुआसो बेखौ गसंहोदोंमोन नालाय दा नाथाय मा खालामनो बिथाङा थांनाय लोगो लोगो पार्टी बेलेगजों थांबाय दा थिगानो दं मावदों मावा नङा आं मावथाराखै होननानै बुंनो नागिराखै आदा जेम्सआबो मावदों मानो होनबा गोदानै फैबाय मावबाय एसे एनै लामा दं आरो बेहा गोबां ग्रासरुट लेभेलनि मानसिफ्रा माखासे खामानि मावनायाव गाज्रि खालामदों आरो बै समाव अफलाइनमोन गासिबो जेनेबा न'नि खोथा माबा खोथा बायदिसिना बे माखासे स्किमफोर फैनायफोरखौ लाखोमानो हायोमोन बा दोनखोमानो हायोमोन दानि नैबे बिटिआर सरकाराव माने मोनसेबो जिनिसखौनो गुबुननि मुङाव लानो मोना एबा लानो हाया 10टा 12टा गाहाम दोनखुमादोंमोन दोनखुमानो हायो पार्टी सालायनो होननानै दोनोमोन नाथाय दानिया गंसेबो दोनखुमानो हाया जायनि नामाव फैदों बे होनांगोन थिग बेबायदियै आङो मावथ्राखैबो होना लामा दंग' बान्दो मावदों नाथाय नैबे दानि बिटिआर सरकारनि जे मावनाय बेजों गोबां आकाश फाताल दा बिथांमोना मोजां मोजां आसनि लानाय मोनबा रायजोआ जौगानाय नङामोन बिथांमोनखौ रायजोआ जौगानाय नङामोन मोजां मोजां आसनि लानांगौमोन गोरिब गुन्द्रानि थाखाय जेरै दा जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा लादों अनसाय बिथांखि लादों गियान सोरां लादों रक निर्मन लादों दिनै बिदिनो हेन्डलुम टेक्सटाइलनिफ्राय गोबां स्किमफोर फिसा फिसा फ्लेक्सि स्किम लादों सेरिकालचारनिफ्राय लादों नै बेफोरखौ रायजो राजाया गासिबो मोनहैदों फिसारि डिपार्टमेन्ट पिगारि डिपार्टमेन्ट बेफोरो बे गासिबो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्रायबो गोबां आइजो आंनि सिमायाव गैयाबाबो 300 जनसो जाबाय 300 4 जनसो जाबाय खेबनै जे सासे ना गुरनानै जाग्रा न'खरा 2000 करि मोनो सारानि सिमायाव आङो बेफोरखौ खेबनैसो रानबाय 200 करि राननानै होबाय बिथांमोना मोननो हादों नैबे स्किमफोरखौ गोदो मोनहैयामोन रावबो स्किमाथ' गोदोनिफ्रायनो दंमोन स्टेट स्किमफ्रा स्टेटनिफ्राय फैनायफ्रा नाथाय रावबो मोनहैयामोन गोरिब गुन्द्राफ्रा मोनहैया मोनसेबो स्किम दा बे न'बा न'ल' मोनो आरो खम्बल मोनो खुन्दुं मोनो बेयावनो दावराव दावसि जालायलायोमोन दा बेबायदिखायनो रायजोफ्रा दिनै बिटिआर सरकारखौ बजबनानै लादों बिपिएफखौ नेवसिनायनि खारना बेनो बे समाव जोङो नुबाय थादों जे बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय मोनसे मट'खौ लानानै बिथांमोना फोसावदिं मेल खालामबाय थादों जे मेक बिटिसि ग्रेट एगेन माने बिटिसिखौ माने गेदेर खालामफिननाय बे उद्देश्यखौ लानानै अब्ला जों बुजिनो हायो जे अब्ला बिटिसिआ गाहायाव थांबाय नामा जेन बिथांमोना बेखौ बोखांफिननायनि जे खामानि मावनायनि जे दायथ' बेखौ लागोन दा बे हिसाबै नोंथाङा मा आं बे खेथ्रआव बुंनो नागिरदों थारमाने बिथांमोनाथ' जों बिटिआर होननायखौ रागा जोङो नालाय थारमाने बिटिसिआ गोदोबाय येस गोदोबाय मानो होनबा बिपिएफ हान्जायासो बिटिसि बिटिआर होननायखौनो रायो नालाय बिसोरो दा जोंखौ बिटिआरखौनो होननो होआ जों बिटिआर होनबा बिराद गिदिर इस्यु खालामो बिसोरो दा बिटिसि हिसाबै येस जों बयबो बिटिसिखौनो बाहायदों बा दाबो बाहायो दा माने गावसोर जे गोदोबाय गावसोर जे बिपिएफ हान्जाया गोदोबाय नैबेखौ सिनायथि होदों बिथांमोना मानो होनबा बोखांफिननांगौ येस बोखांफिननो नागिरदों बिथांमोना नाथाय जोंनि बे बिटिआरआ माब्लाबाबो गोदोआखै बिटिआर सरकारनि मावनाया गोबां माने बै समनि सरकार आरो दानि समनि सरकारजों बिथांमोना 15 बोसोर बै माबाखौ लायोबाथ' नोङो 17 बोसोर होनो खिन्थु आं 15 बोसोर होनो नागिरदों जे बिथांमोना खेबथाम रायजो राजानि भट लाबाय 15 बोसोर देरहाबाय 15 बोसोर देरहानायाव सरकार सालायनायाव बे दानि बिटिआर सरकारनि आसनिफोर हमनानै ला सुपार 50 बेनो बिराद गिदिर मोनसे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव जे जोंनि गेजेराव सुपार 50 जों जोंना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जेरैबायदि जे बिटिआरआव उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जे सुपार 50 खौ बानायदों बिनि गेजेरजों सोरबा खामलानै मावनानै जाग्रा बन दाननानै जाग्रा सोरबा फिथा फाननानै जाग्रानि फिसायाबो दिनै इन्जिनियार फरायनो इन्जिनियार डक्टर फरायनो थाखाय खाबु मोनदों बे टिउसन लानो थाखायनो कर्स लानो थाखायनो बिथांमोना हाया दिनै पास जादों एन्ट्रेन्सआव पास जादों थांदों सुपार 50 आव एडमिसन मोनदों बिथांमोना दिनै एपिएससि थांनाय बाराव 30 जन फैबाय होमबा नायदो बिटिसिनि सम्पति नंगौना नङा बेलाय जोंनि बिटिआरनि सम्पति नंगौना नङा बेलाय
डक्टर इन्जिनियार IAS IPS जागोन इयुन जोंनि थाखायथ' फिसायानो जोंनि सम्पति जों दिनै जुदि बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिदि जुदि मोजां लाइनाव देखायलांनो हायोबा बा जों मोजां बिफां गायनो हायोबा मोजां फिथाइ मोनजायो बिसोरनोथ' जोंनि सम्पति जागोन ना दिनै बिसोरखौ जोङो बिफां होननानै हमना लानांगोन बिफां गायगोन आबोर खालामनांगोन दै लुनांगोन हासार होनांगोन अब्लासो ना जोङो मोजां फिथाइखौ मोनजागोन दिनै मोनजानो थांगासिनो दङ मानो होनोबा दिनै APSC फैदों जोंनि जिल्लाफ्राव अफिसारफ्रा जोंनिनो फिसायानो जों ओंखारगोन डक्टर इन्जिनियार जोंनि फिसा फिसौफ्रानो ओंखारगोन गोबां गरिब गुन्द्रानि न'खरनि गथ' गथायफ्रा मोनदों जोंनि बे बिटिआरआव जेसेबांनाखि सुपार 50आव मोनदों बिथांमोनहा ससियेल मिडियायाव जायफोरा नायो बा जोंनि बिरोधी पार्टी BPF हान्जा बिथांमोनाबो मोजाङै खोनासं बा मोजाङै नाय गोबां बाख्नायदों मानगोनां सिपखौ जोंहा जे बिटिआरआव जों बेबायदि सुबिदा मोननानै गुबुन बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो दिनै बेबायदि सुबिदाखौ मोननानै जोबोद जोबोद बाख्नायदों जोबोद माने मोजां बे आसनिखौ लानाया होननानै दा बेखायनो आं बुंनो नागिरदों नोङो जुदि BTCखौ बा आपग्रेसन खालामनो नागिरदोंबा बिराद मोजां मोजां थांखि लानांगौ ओरै आसनि लागोन ओरै लानो हायोमोन बिसोरो 15 बोसोराव मानो लानो हायामोन गोबां आसनिफोर लानो हायोमोन दा बे आसनिखौ लायालासिनो बिथांमोना जानला मेनला खालामबोबाय दिनै रायजोआ जोगारबाय बिथांमोनखौ दिनै बिटिआर सुक्तिखौ गनायनानै लाबाय बेयाव दिनै बिटिआरखौ गनायनानै लानानै आरो बिथांमोना नेक्स्टआवबो जोङो बिटिआर सरकारखौनो नांगौ होननानै रायजो राजा आइ आफाया हब्रागासिनो दङ बे हब्रानायखौथ' नोंथांमोना बे BPF हान्जाया हब्रानायखौ बादा हैनो हागोन नामा रायजो राजाखौ माब्लाबाबो हानाय नङा मानो होनोबा बे खौसेथिनि बाना दा बेयाव माब्लाबाबो मिथिखायो गावसोरबो मिथिखायो कुनु पार्टिया खेबसेल' सरकार बानायफेरा गोदो गोदायनिफ्रायनो नुबोबाय जों उन्दै समनिफ्रायनो नुबोबाय बबे पार्टिया खेबसेल' थाम सरकार सालायफेरनाय रावबो नुवाखै दा बेखायनो आं बुंनो नागिरदों नेक्स्टआवबो जोंनि सरकार फैगोन UPPLनि सरकार फैगोन आरो आङो बुंनो नागिरदों दिनै बे टाइम्स निउस बड'लेण्डनि गेजेरजों आं रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोनो नागिरदों जोङो 100% सिंगेल UPPL हिसाबै जोङो सरकार दागोन जोंहा एबसुलुट मेजरिटि लानानै जोङो सरकारखौ दागोन मानो होनबा 21टा मोनबानो जोङो जाखायो जोंहा दा जोंनि आखायाव अलरेडि 25टा देरहानानै दंखायो जोङो गोसोबादि जोङो सरकारा फैगोन बे 100% जोङो जेरैखि जायाबाबो जोंना UPPL सरकारा फैफिनगोन बेखौ आं रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोनाय जाबाय आरो बे समावनो मोनसे राजखान्थिनि सोंथि जे नोंथाङा बुंबाय UPPL राजखान्थि हान्जायानो फिन आरोबाव सरकाराव फैफिनगोन नाथाय जों नुनो मोनदों जि दायो BTCआव थांनाय समफोराव गैयामोनब्लाबो एबारहाय सान्थि सुक्ति जाबाय होननायनि मुङाव जोङो गोबां राजखान्थि दोलो बेवहाय गोदान आरो गोजाम जे TMC BJP बिदिनो PRP माबा माबि हेनथेन राजखान्थि गोबां दोलोफोर हाबफैबाय बेवहाय दा बे हिसाबै जिखुनु जाया सिंगेल पार्टिया एबसुलुटलि मेजरिटि लानानै सरकार दानो हानाय नङा नामा देग्लायबो बेबायदि साननाय हागोन आं बे नों फंबायनि सोंनायाव बेखौनो फिननाय होनो नागिरदों जे जोंहा मेजरिटि लानानै जोंनो UPPLआनो सरकार दाखागोन बे 100% नो डाउट नोङो एकदम डाउट साननांथ्रा बे 100% खा 100% UPPLआनो फैगोन आरो गुबुन गुबुन हान्जा गोदान गोदान हान्जा जोनोम होनायखौ आं बुंनो नागिराखै तारमाने मानसिफोरनि साननायथ' आखाइनि आसिया समान नङा सोरबाया पावारखौ लुबैनानै गोदान गोदान हान्जाबो दादों जानो हागौ बिसिनि गोसोनि साननायसै आं बेखौ बुंनो हाया आरो जोंहा बयहाबो मोनथाय दं नालाय डेम'क्रेसि नङा होमबा बेबायदि हिसाबै बयहाबो मोनथाय दङ दा मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जोंहा दानि बे गोदान जि पार्टि आं गुबुन गुबुन हान्जाखौ बुंनो थांला मानो होनबा जोंनि बिटिआरआव जोङो बिबारखौथ' बिथांमोनखौ जोङो जिबायदि अबस्था सोलिगासिनो जोङो ट्राइबेलनि गेजेराव दा बेखौ लानानै बिथांमोना सरकार दानोथ' हाखायानो आरो BPF हान्जायाथ' रायजो राजाफ्रा नेवसिखाबाय थांनाय बारावनो नेवसिबाय एबारावबो नेवसिगोन आरो जि गोदान हान्जा आं बेफोरखौ जेबो जोंनि UPPLनि थाखाय जेबो फेक्टर मोनाखै मानो होनोबा फैसा गरसे साइजनि
माने दानि जे बर'नि गोदान हानजा ओंखारदों ओरै नायबा बिपिएफ ओरै नायबा एपि बेबायदि नुदों मानसिफ्रानो एखे जुग मानसिफ्रानो गासिबो एखे महरानो एखे जुग बेयावबो बिसोरखौनो नुयो बेयावबो बिसोरखौनो नुयो बेबायदि साइजनि नुदों ओंखायनो आं जेबो फेक्टर मोनाखै एखे साइज आरो जोंनिफ्रायथ' थांखाया आरो गुबुन गुबुन हानजायाव जोंनिफ्राय सासे सानै थांदोंबाबो सोरबाया थाखा फैसा आं दहाय होननाय बायदि जौ लोंनोबो थाङो नालाय बेदर सेरनैसो मोनजायानो बहानि होनलायलाङो बिसोरो दा बेबायदियाव गरिब गुन्द्राफ्रा थांदोंबो जानो हागौ हमथानो हायियाव सोरबाया जौ लोंसुला थायोना बेदर जासुला थायो थिग बिदिनो थाखा फैसानि बे माने अबस्था साय बेबस्था होननांबा थिग बिदियाव थांदोंबो जानो हागौ आं बेखौ बुंनो नागिरा माने सोंखारिनो नागिराखै गाबागाव मोजां मोननाय नाथाय जोंनि इउपिपिएलनि भटखौ रावबो लांफिननो हाया आरो बोखावनो हाया आरो निसिमा हिसाबैथ' आं निसिमाखौ आंनि निसिमा हिसाबै बुंनो नागिरदों निसिमायाव जोंहा दा एडजास्टिं एमसिएलए दं बिथांमोनाथ' एमसिएलए हिसाबै जोंनि बिटिआरआव माने जोंनि बे माबायाव एसेम्ब्लिफ्राव बाहागो लायासै मा मावनोमोन बिथाङाथ' रायजो राजानि भट लानानै देरहादोंमोन दा देरहानानैबो बिथाङा माखासे आसनिफोर बिनानै खामानि मावनो हायोमोन नाथाय बिथाङा जेबो मावनायनि थांखिखौनो लायासै दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों राव गैया जों एमसिएलएबो नङा इएमबो नङा जेबो नङा जों सासे पार्टिनि दैदेनगिरि पार्टि दैदेनगिरिबाबो जोङो निसिमाखौ माबायदि निसिमानि माबाखौ नुनानै जों माबायदि अननांगौ जों बेखौ मिथिगौ आरो गोदोनिफ्रायनो रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जे आं मा अबस्थानिफ्राय फैनाय आरो आं माबायदि मावबोदों बेखौ आं बुंलायनानै लानाङा निसिमानि रायजो राजा आइ आफाफ्रा मिथिखागौ बेखायनो जोंनि इउपिपिएलखौ अनसायगोन इउपिपिएल हिसाबै जायखि फैया निसिमायाव इउपिपिएलआनो देरहागोन बे 100% बे आङो 100% गेरेन्टि होनो हायो जिहेतु आं खामानि मावदों इउपिपिएल हिसाबै आं बिना गयारि हिसाबै खामानि मावाखै इउपिपिएल हिसाबै दिनै जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार एबा जोंनि आफादगिरिया आरो जोंहा मानगोनां रोनगोरा सार वार्किं प्रेसिडेन्ट आरो जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि सार बिथांमोनहा आंनो जिबायदि बिबान होदों जे पेरेन्ट बडियावनो सासे सेक्रेटारि हिसाबै होदों दा पार्टिखौ दैदेनलांनांगौनि माने आंहाबो कर्तब्य दं नङा होमबा आंहाबो मावनांगौ दा बिनि हिसाबै आङो दिनै पार्टिखौ बोरैबायदि लांनांगौ बिनि थाखायनो आङो रायजो राजा आइ आफानाव जेरै हागौ एसे आंनि थाखा फैसा गारनानैबाबो आङो मावनानै होदों रायजो राजानो बेखिनि ओंखायनो आङो फोथायो जे निसिमायाबो 100% इउपिपिएलआनो देरहागोन अब्ला बे समाव जोङो राजखान्थिनि बागै इउपिपिएलनि थासारि बेखौ जोङो बायद' बिना गयारि बिथांनिफ्राय जोङो टन्न भाबै जों मिथिनो मोनबाय अब्ला बे समाव जोङो टाइम्स नाव बड'लेण्ड खौरां बिजोंनि जे बिथां बिना गयारि मेडामजों दान्दिसे मोगा-मोगि बा टक श' लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समावनो फोजोबबाय खुलुमबाय बयनिसिमबो